रुपुय दैमा बारनाय ना बोरसि दैमा बारनायनि आलाय सिलाय फैदो नै जोङो दिनै दखान अपेनिंनि दख'ना लांनो फैदो नै ओमफ्राय दा नुदों इखौ लानो नागिरदों बरिया साजिखागोन मानसिजों जों दं अनजालि आङो बेखौ लांनोसै दे लादो बिनानावनि दखानाव फैदों हामबाय दा दख'नाफोरखौ लांदो फुजानि दखान अपेनिं गोदाननि माने अफार होगोन जाहैबाय बिग अफार दं जाहैबाय दिनै अपेनिं खा नालाय अफार बहुत अफार माने बिनि फार्स्ट कास्टमारानो जाबाय सौरा दख'ना बायनाया दिनै बरिया बरियाखा लोगोसे नै फंबायाबो दखान गोदान अपेनिंनि गस्ला गिन्दी गांसे लांनांगो नानि बेबो गस्ला गिन्दी गांसे लांनांगो आं गिन्दी गानाबो गाननांगोन दिनै दख'ना नायगासिनो नै दखाननि नामा जाहैबाय हेल' लोगोफोर दखाननि नामा हेल' लोगोफोर दखाननि नामा हेल' लोगोफोर दखाना गोदान जाहैबाय नालाय बांद्राय माल सोथ'वाखै गरमजों नै गिजिब सिबगासिनो बेस्राफ्रा लाइन गैयानो गिजिब सिबगासिनो गोजाननि आलासि गिदिर गिदिर फैदोंमोन सेस कारेन्टआ गांबेसे लाखो अनजालि दे खोथानाय दे बेखिनियानो गांबेसे गांसे गांनै गांथाम गांब्रै गांथाम वाव हनै गांथामानि लाबाय मालाय ओमफ्राय नोङो गांनै फुजानि लालायबायानो इसोरो ओमफ्राय नों फंबाया मा लाखो नोंनि गैया इयाव गैया गार्लफ्रेन्ड हरनो लायाखै अफार होबाय दंनो लांखानांगो फुजा लांफैगोन ना फुजायाव दाम बारायगोननो गोसोनायफोर हैखानांगो दे मोनदांथिनि दखान गोदान खुलिनायखौ माबायदि मोनदों दिनै एसे खोथानाय एक्सपिरियेन्स नुदों ओमफ्राय दा गोदान नालाय एसे माने कालेक्सनफोरा खम ओमफ्राय गाबोन सफैबावगोन कालेक्सन ओमफ्राय लांफैदो लोगोफोर नोंसोरबो नैबे नकुलनि बिल्डिंआव आरोना लकेशना सालबारि बाक्सा सालबारि बिल्डिं दङ जोंनाव नकुलनि बिल्डिं बेयावनो आरोना सिङावसो हाबबोनांगौ ओमफ्राय मोखाङाव नङा एसे सिङाव आरोना बेनार होखादों नोङो ओमफ्राय दखाननि नामा हेल' लोगोफोर बेनो आरोना नामा ओमफ्राय दे लोगोसे नैबे अनजालियाबो गावनि खोथादो एसे लोगो नोंनि लोगोआ जिहेतु दा मा होनो इखो दखान गोदान गंसे खुलिबाय फैनानै जोंहा मा नाम होनोमोनलाय हेल' लोगोफोरनि दखानावहाय लांफै दखाननि अनारखौ खिथिना एसे नैबे जाबाय दखाननि अनार मोनदांथि ना मा होनो एमटि नार्जारि दा बिथांखौ जों दखाननिनासो गाबज्रिसिगोन बिजनेस मावनो लानांगौ Hello लोगोफोर दख'ना गला मालिका दखान मालिका नै बिसोरनो ओमफ्राय आं बेहाय गंमस्ता थांनानै दखानाव आं गंमस्ता Kamsa.
सानैजों मा मा रायलायखुमादों मिथिला आरो आंथ' खोनायाखै दा माबा डिसकास खालामखुमाबाय दं सानैजों दख'नाखौ मानसिया नै दख'नाखौ बिराद फसायदोंनो ओमफ्राय गावहा मोदोमा एसे गोजौ गिदिरना ओमफ्राय दख'नाया फिसा जादों जाहैबाय मानसिया एसे आखा थादो माबायदि फसायदों दे खोथानाय दख'नाखौ बेसे फसायदों नोंखौ माबायदि मोनदों दख'नाखौ गोदानखौ दख'नाखौ ना गालांनो बादों दख'नाखौ गाननानै थांबादों न'आव गानना थांबा द' माने बिराद लांनो गोसो जाथारना बे दख'नाखौ आं जे थांबाबासो आंबो न'आव थांगोन माला लांदों गासै बेखौ दख'नाया फिसा जागोन ना नालाय मा खेबसे सुदो फिसा जाबा होफैफिनदो दख'नाखौ माबानि